जोंहा बरमा टाउना 3 जुन 2025 खालार खालि जोंहा गेजेट नटिफिकेसन ओंखारलांबाय बेनिखायनो जोंहा बरमा टाउन हिसाबै घोषणा जाबाय बेनि उनावनो जोंहा एमएलए सारनि बिथोन बादियै जोंनि गासै बरमा टाउननि एरियायाव गोलैनाय बेन्दोंआव गोलैनाय गासै पार्टिनि बा रायजो राजाफोरा बे जों बरमा साब सिखोन खालामनाय हाबाफारिखौ लादों बेनिखायनो बेबायदिनो इयुनावबो जोंहा फिर बेबायदिनो लाबाय थानाय जागोन दिनै जोङो हरखाबै बे नटिसखौ फैनायनि उनाव जोङो बे साब सिखोन खालामनाय आयदाखौ लादों बेनि उनाव जोङो आरो गुबुन गुबुन आयदा लाबावगोन जोंहा जेन बरमा टाउना बरमा मिउनिसिपाला मोजां जाथों बैनि सायाव साबसिन जाथों बेबायदि जों गुबुन हाबाफारि लानो होननानै जों आखायाव लादों। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।